गितमालानि 125 नि पासपर्टखौ जों फरायनि इसोरनि बायख'आ बेयाव बेबायदि बुंदों जायहा मोदै फसरनानै फैयो जायहा मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजा हागोन नोंथांमोनाबो फरायदो इंराजियाव बेबायदि लिरदों जाहैबाय reaping joy in the midst of tears जोङो बे बायख'खौ दिनै फरायनानै लाबाय जुदि अखमियाव जों फरायोब्ला बेबायदि जागोन जी हकले सकुलरे बय तेवलके आनन्दरे दाबो बेखौ बुजिनो थाखाय जोङो गुसुङै आरज खालामो हालेलुया प्रभु जिसु धन्यबाद होदों बे समखौ मोननायनि थाखाय आफा इसोर नोंनि गिदिर अननाय आशीर्बाद आरो बोरखौ मोननायनि थाखाय जों बेखौनो हामबाय होनो आफा इसोर नोङो जोंखौ अनो आफा जोङो नोंनि सिगाङाव दिनै फैदों जोङो नोंखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावनायनि उनाव जोंहा गोबां आफा मावनो गोनां बिबानफोरबो जोंनि जिबनाव फैबाय बेनिखायनो प्रभु जिसु नोंनि गाहाम रादाबखौ गुबुननो फोसावनो थाखाय जोङो दायथ' मोननाय मानसिफोर बे खामानिखौ जोङो मोजाङै मावनो थाखाय आफा जोंनि थोस'यै मेलेम सानस'नो हायै गियानजों आफाफोरखौ जोङो थाबायोखाय बेखौ फंनैसो बुंनानै जों गावजों गाव थुलुंगा होज्लायदो बे समखौ नोङो आंनो होबाय बेनि थाखाय हामबाय होनो आफा इसोर नोङो गासै रावखौ नोंनि जिउजों आफा आंजों थाफानानै नोङो बुंगोन होनना गिदिर फोथायनाय लाखिना बिदों नों जोंनि सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बिबाय आमेन আমি এই বাইবেল পড়তে পড়ি পেলাই আমি গম পালো যে আমি যিকোনো কামত আমি লাগিলে কিবা এটা কাম কৰিলে মনোযোগ দি পেলাই আমি কাম কৰিব লাগে যেতিয়া সেই কামবোৰ আমি মনোযোগ দি পেলাই নকৰো তেনেহলে যি আমি পাবলগীয়া বস্তু বা উৎপাদন সেইটো ভালকৈ নাপাওঁ ইয়াৰ কাৰণে বাইবেলে কৈছে আপোনালোকে যেতিয়া চকুলৰে বৈ তেতিয়া তোমালোকে আনন্দৰে দাব বুলি কৈছে जोङो जेब्ला माबा मोनसे खामानि मावगोन जों जेब्ला गोसो होनाय नङा गोसो होआब्ला जोंनि प्रडाक्शनफ्रा खम जायो बेवहाय थानाय जोंनि बिदा फंबायफ्रा बांसिनैहाय आबाद मावनानै जायो आबाद मावोब्ला जोङो बेसेबां जोंनि हाफोरखौ फोमोननांगौ बेसेबां जों सार्च खालामनांगौ आरो बेयाव मा मा हासार होनांगौ जेब्ला जों गोबां खस्थ' खालामो अब्ला बेनि प्रडाक्शना जी मोननाय फिथाइ बेबो बहुत मोजां जायो आरो मोननांगौ बायदि जों जि आसा खालामदों जों बेखौ मोननो हायो नाथाय जाय व्यक्तिफ्रा बहुत जाब जुब खामानि मावो नांगौ बायदि हालेवा नांगौ बायदि हासार होआ बिसोरनि मोननांगौ जि फिथाइ प्रडाक्शनफ्रा बहुत खम जायो बिसोरनि आशा सिमां सुजुनायफ्रा माब्लाबा जाफुङाबो तो আমি ইয়াত অহা ব্যক্তিসকলে বেছিভাগে মানে খেতি কৰি আমি কোৱা খেতিয়ক মানুহ হয় যেতিয়া আমি ধান খেতি কৰোঁ তেতিয়া আমি যিমান মানে হাল বোৱাই আমি সাৰ্চ কৰিব লাগে তেতিয়ালৈকে আপোনালোকে যদি সাৰ্চ নকৰে তেনেহলে আপোনালোকৰ প্ৰডাকশন বহুত কম হ'ব আপুনি যিমান পাব বুলি মানে আশা ৰাখি আছিলে এই আশাটো পূৰণ নহ'ব ইয়াৰ কাৰণে যেতিয়া আমি হাল বোৱাব তেতিয়া সেই হাল বোৱা সময়ত কিমান সাৰ্চ লাগে ইয়াত মেনিউৰ সাৰবিলাক কিমান লাগে এইটো গোটেই যেতিয়া আমি মাটিত পেলাই মিলি দিয়ে তেতিয়াহে আমাৰ যিমানখিনি আমি পাব বুলি আমি আশা কৰিছো এইটো পাব কাৰণে আমি সক্ষম হয় ইয়াৰ কাৰণে যিকোনো এটা কাম কৰিলে আপোনালোকে মনোযোগ দি পেলাই কৰিব ভালকৈ কৰিব কষ্ট ল'ব বুলি বাইবেলে আমাক উদগনি দিছে আহক আপোনালোকে in Assam আমাৰ অসমত এটা এক্সাম আছে এই এক্সামটো আমি কি বুলি কয় APSC তাৰ পিছত ওপৰত আছে UPSC মানুহবিলাকে কয় মানে UPSC APSC এক্সামটো ইমানে কঠিন ইমানে কষ্ট এটো সহজে মানুহবিলাকে মানে এক্সাম দি পেলাই সাকসেস কৰিবলৈ বহুত কঠিন হয় out of 100 মানে single person একজন নহলে দুজন মানুহে পাস হ'ব পাৰে 100 তো মই বেছি কমহে কলো among the lakhs maybe सानै बा साथाम 1 लाखसो होयोब्लासो सासे पास जागोन सानै पास जागोन बेबायदि बे एग्जामा ओरैबायदि गोब्राब बहुत मानसियानो बेखौ एटेम्प्ट खालामो किन्तु पास जानो हाया फेल जानायनि एबा पास जानायनि आन्दोआव मा थायो
जाय व्यक्तिफ्रा बेखौहाय बहुत खस्थ' खालामनानै प्रिपारेसन खालामगोन दिन रात खस्थ' खालामना प्रिपारेसन खालामबाय थागोन बे व्यक्तिफ्रासो बे एग्जामफोरखौ पास खालामनो हायो जोंनि रानिखाथायाव सानै APSC पास जानाय ओंखारबाय प्रथम पास जाजेननायाव जोंनि फंबाय सानसोरां नार्जारी बिथांखौ फेलिसिटेसन खालामनो थाखाय मिशननिफ्राय जेब्ला थांदों आंबो थांफादोंमोन जों एसे इन्टारभिउबो लादों बे समाव बिथाङा बुंबाय रिगार्डिं आं माय स्टाडिज आई वुड लाइक टू एक्सप्लेन होननानै बुंबाय बियो थ' बेखौ फरायनायाव जोंहा ओरैबायदि खस्थ' जायो माब्लाबा उन्दुनो जोङो नर्मेलि 6 आवार 8 आवार्स जों उन्दुयो किन्तु बे एग्जामखौ होनाय समाव आं उन्दुनायखौबो खम खालामनांदों होननानै बे बुंबाय माब्लाबा 2 घन्टा 3 घन्टाल' उन्दुदों आरो जानायाव लोंनायाव एनी टाइम बे जोंनि स्टाडिनि बाथ्रायाल' आंनि खर' हाबफैबाय थायो थ' बेफोरबायदि आं गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो बे APSC एग्जामखौ आं पास खालामनो हादों होननानै बुङो अब्ला जोंनि बाइबेलनि बुंनाया सैथ' जायहा बहुत खस्थ' खालामगोन जायहा बहुत खस्थ' खालामनानै बे प्रिपारेसन खालामगोन अब्लासो बेबायदि वान अफ द एकदम हार्डेस्ट मोनसे एग्जाम जों बेखौ पास खालामनो हायो थ' आं जेब्ला मिशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिमोन बे समाव आंनि जिबनाव आङो मोनसे एक्सपिरियेन्स खालामबोदों रङिया जांक्सनाव आङो जेब्ला ट्रेननिफ्राय नामायदों बे समाव सानै आइजोफ्रा बेबायदि बुंदों बिथांमोना हौजों राङापारा ओमफ्राय सासेया दिखियाजुलिनिफ्राय फैदों फैनानै रङिया जंक्शनाव ओंखारबाय आंबो ओंखारबाय हरनि एकथा जाबाय हरनि एकथा जानाय समाव बिसोर बुंबाय जाहैबाय दाथ' बिराद हर जाबाय नै उन्दुनांसिगौमोन जोंहा उन्दुनायनि मोनसे सुबिदा गैला ट्रेनाबो दा फैथारसिगोन जोङो गाबोन फुङाव गुवाहाटि मोनहैनांगौ बेनि उनाव जोंनि जिमान मैगं थाइगं बेखौ फाननो नांगौ खस्थ' लाखानांगोन खस्थ' लायाब्ला खामाय जाया जेब्ला जों खस्थ' लागोन अब्लासो जोङो मोजां इनकाम खालामनो हागोन होननानै बे आइजो सानैया रायलायदों जेब्ला आङो उदालगुरिथिंजाय आलासि जानो थाङो गोबां मानसिफोरनिफ्राय आं टेस्टिमनि खोनाबाय जोंनि बे मासबाद ओनसोलाव दिखियाजुलि ओनसोलाव थानाय माखासे आइजोफ्रा ओरैबायदि खस्थ' खालामो बिसोर मैगं थाइगंफोरखौ बुथुमनानै गुवाहाटियाव लानानै थाङो हरसे माने ट्रेन जार्नि खालामो बेनिफ्राय बिसोर फानहैयो दा इमान बिसोर खस्थ' लानायनि थाखाय बिसोरनि दिनै आर्थिक अबस्था न'खरनि अबस्थाफ्रा उन्नति जाबाय जाय न'खराव गारि गैयामोन गारि बायनो हाबाय जाय न'खराव बिल्डिं गैयामोन बिल्डिं लुनो हाबाय गासैबो न'खरनि जे स्ट्राक्चार फाइनेंशियल वेलबिंग बिसोर दिनै जानो हादों মই এটা কাহিনী শুনাই দি আছো আপোনালোকক মই ৰঙিয়াত দুজন মানে মাইকী লগ পাইছিলে সেই মাইকী বিলাকে বহুত কষ্ট কৰা মানুহ হয় দেখিয়াজুলি ৰাঙাপাৰা আৰু হে কিবা মাছবাদ এলেকাৰ পৰা হিয়তে বহুত সবজি বিলাক ট্ৰেনত আনি পেলাই গুৱাহাটীত লৈ ইটো বিক্ৰী কৰে কিন্তু দিন ৰাত ইটো কাম কৰাৰ কাৰণে হিয়তে টোপনি মাৰিবলৈ ৰেষ্ট ল'বলৈ সময় নহয় এই দুজন মানুহে কি এনেকা দুজনৰ লগত কথা পতৰা হৈ আছিলে তেতিয়া মই লগ পালো হিয়তে এনেকা আলোচনা কৰি আছে ইমান কষ্ট ৰাতি হল আমি টোপনি মাৰিব লাগিছিলে কিন্তু সময় নহয় যেতিয়া আমি কষ্টবিলাক আমি নলয় তেনেহলে আমি টকা পইচা ইনকাম কৰিব কাৰণে নোৱাৰা হৈ যায় আমাৰ আৰ্থিক অৱস্থাটো উন্নতি নহয় তো তেনেকুৱা আমি যেতিয়া কষ্ট কৰে তেতিয়াহে আমি পৰিয়াল হিচাপে ফাইনেন্সিয়ালি ওয়েলবিং বা টকা পইচা নাথনি নোহোৱা ফ্যামিলি আমি কৰিব পাৰে তো ইয়াৰ কাৰণে আমি যিকোনো কাৰ্য বা কাম কৰিলে আমি দুখ কষ্টৰে কৰিব কাৰণে বাইবেলে আমাক আদেশ দিছে নেক্সটত আমি যাম যিশুৱে আমাক ইমান গধুৰ কাম দিছে এই গধুৰ কামটো আমি নিজৰ শক্তিৰে এটো কৰিব নোৱাৰে নিজৰ শক্তিৰে যেতিয়া আমি হেতু কৰিব যাওঁ তেনেহলে আমি সাকসেস হ'ব নোৱাৰে মটিয়ে লেখা 28:19 আৰু 20 পদত এইটো লিখা আছে মই ইংলিছত পঢ়ি দি আছো therefore go and make disciple of all the nation baptizing them in the name of the Father and of the Son and of the Holy Spirit and teaching them to obey everything
I have commanded you, and surely I am with you always, to the very end of the age. তোমালোকে যোৱা পৃথিৱীৰ শেষ সীমালৈকে যোৱা তোমালোকে বাপ্তিস্মা দি পেলাই পিতৃ পুত্ৰ পবিত্ৰ আত্মাৰ নামত বাপ্তিস্মা দি পেলাই সকলোকে মোৰ শিষ্য বনোৱা বুলি কৈছে সেই কামটো অকল ইভাঞ্জেলিষ্ট বিলাকক দিয়া নহয় অকল পাষ্টৰ বিলাকক নহয় ইয়াত কি কৈছে পৃথিৱীত যিমান মানুহ যীশু খ্ৰীষ্টক সত্য ঈশ্বৰ বুলি উদ্ধাৰকৰ্তা ঈশ্বৰ হয় বুলি আমি বিশ্বাস কৰিছো সকলো মানুহবিলাকে এই কথা আমি বিলাই দিব লাগে এই কথাটো আমি বিলাই দি পেলাই ঈশ্বৰৰ প্ৰচাৰ কাৰ্যটো আমি কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণে সেই কথা আমি মনত লৈ পেলাই আজি এছে বিবিসি হৈ আমি কেনেকৈ ঈশ্বৰৰ বাক্যটো নন আনৰিচ কমিউনিটিত আমি বিলাই দিব পাৰো এটো বহুত মনোযোগ দি পেলাই আমি কৰি আছে কিন্তু এটো সহজ কাম নহয় দেই ইয়াতে মই এটা কথা আপোনালোকক শুনাই দিব বিচাৰিছো এজ এ হিউম্যান বিং এজ এ খ্ৰীষ্টান হিচাপে আজিৰ দিনত আমাৰ মানুহবিলাকে কি কৰে মই এজন মাষ্টাৰ হয় মই ইভাঞ্জেলিষ্ট নহয় মই এজন পাষ্টৰ হয় গিৰ্জাৰ এজন মানে মেৰ ৰক্ষক হয় ৰখিয়া হয় মই এজন একদম বিজনেসম্যান হয় মই হে প্ৰচাৰ কাৰ্যটো কৰিব নোৱাৰে আৰু কিছুমান মানে ইভাঞ্জেলিষ্ট বিলাকৰ মাজতো এনেকা থাকে মই ইভাঞ্জেলিষ্ট হয় only I will evangelize the gospel কিন্তু গিৰ্জাত যিমান বিশ্বাসী মানুহ আছে এটো ভালকে দায়িত্ব ল'ব এৰিয়া পাষ্টৰে দায়িত্ব ল'ব আমাৰ মাজত এনেকা ভুল আন্ডাৰষ্টেণ্ডিং এনেকা থাকে কিন্তু বাইবেলে কৈছে যীশু খ্ৰীষ্টৰ মুখৰ পৰা আপোনালোকে যদি ভালকৈ চিন্তা কৰে তিনিটা শব্দ আপোনালোকে শুনিবলৈ পাব এটো কি কি টেক কেয়াৰ অফ মাই শিপ টেণ্ড মাই শিপ মোৰ মেৰবিলাকক চৰোৱা ফিট মাই শিপ মোৰ মেৰবিলাকক খাবলৈ দিয়া তাৰপিছত যোন মেৰবিলাকে মোৰ ঘৰত নাই এই জাগত নাই বাহিৰত আছে হিৰতকো আনি এটা জাগ বনাই দিয়া তেনেহলে এই কথাটো কি বুজা যায় ঈশ্বৰৰ বাক্যক খাবলৈ দিয়া এটো পালকৰ কাম হয় আৰু এই মেৰবিলাকক মানে চৰোৱা কিবা মানে ঘাস খাব ধান খাবলৈ যেতিয়া যাব বেয়া কাম কৰিবলৈ যাব তেতিয়া হলে এটো প্ৰটেকচন দিয়াটো পালকৰ কাম হয় আৰু থাৰ্ড কামটো যোন মেৰবিলাক ইয়াত নাই বাহিৰত আছে হিউত না এটো ইভাঞ্জেলিজম কাম নহয় নেকি তিনিটা কাম এই তিনিটা কামটো কাক দিয়া হৈছে যীশু খ্ৰীষ্টই কৈছে নিজৰ শিষ্যবিলাকক কৈছে শিষ্যবিলাকক আপোনালোকে ইভাঞ্জেলিষ্ট বুলি ক'ব না পাষ্টৰ ক'ব না এজন শিক্ষক বুলি লোকে শিষ্য চেলা অবলা जों दिनै बे खोथाखौ जों क्लियार जानाया मोजां যীशु ख्रीष्टआ बेबायदि बुंदों जाहैबाय नोंसोर पृथ्वीनि सीमा जोबनायसिम थांनानै आंनि गाहाम रादाबखौ फोसावै बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा होनानै आंनि सेला खालामदो बेखौ मावनो होदों सोरनो होदों होनाया जाहैबाय सेलाफोरनो होदों गावनि हिस्सफोरनो हिस्सफोरखौ नों दिनै मा बुंगोन बिसोरखौ नों फालक बुंगोन नामा बिसोरखौ नों सासे इभान्जेलिस्ट बुंगोन नामा बिसोरबो सासे नोंथां बायदि आं बायदि বিশ্বাসী मानसिसो अब्ला जों इसोरनि प्रसार कार्जआबो जों गासै ख्रिस्टानफोरनि जीवनावनो होजाखानाय मोनसे खामानि नंगौना नङा ना किन्तु जोङो माब्लाबा दहाय आं बुंबोनाय बायदि पइन्टखौ लानानै जोङो गावखौ दायनिफ्राय बारग'नो नागिरो गावखौ जोङो सेफ साइडआव दोननो नागिरो जुदि होखाजानाय खामखौ माबा मोनसे बाहाना खालामनानै जुदि आं इभान्जेलिस्ट आङो गिर्जानि दावराव दावसिखौ सलुसन खालामनाङा आङो सासे पास्टरसो आङो प्रसारखौनो खालामनाङा होनना बुङोब्ला गावखौ एसे सेफ साइडजों दोननाय जाबायना जायाखै जाबायना ना जों पलिटिशियानफ्रालाय मा प्रसार खालामनो जोंनोथ' राजनितिक खालामनांगौ बेनोसै बिदिबो सानो बिजनेसमेनफ्राबो बिदिनोसै जोंलाय गेजेराव दान होखायो बे फैसाजोंनो बिसोर प्रसार मावगोन किन्तु नैबे जीशु ख्रीष्टनि मोनथाम स्टेटमेन्टखौ जों गोथौवै सिन्ता खालामोब्ला जों बयबो जीशुखौ फोथायनाय मानसिया बे खामानिखौ
मावनो थाखाय दायथ' मोनदों नाथाय बे खामानिया मावनो थाखाय इजि नङा जोबोद गोब्राब जेब्ला लुकासनि लिरनाय 10 अध्यायखौ फरायगोन बेयाव मा बुंदों आङो नोंसोरखौ मा बुंदोंमोनलाय अखमियाव रां कुकुर होननानै बुंदों মই তোমালোকক रां कुकुर বিলাকৰ মাজত পঠিয়াই দিছো जि जायगायाव मोसा लख्रा दङ बनरिया जन्थु हाग्रानि जिब जुनार दङ बे जायगायाव थांनानै प्रसार खालामहैनो थाखायसो थिनदों that means खारना जाहैबाय बियो very hard बियो जोबोद खस्थ बे खस्थ खामानिखौ मावनो थाखायनो जोंनो दायथ' होदों दिनै पृथिबीनि one of the top ओमफ्राय हाइएस्ट डेभलप मोनसे कान्ट्रि होननानै बुङोब्ला जोङो USA खौ साननानै लायो नंगौना नङा ने USA आ जोबोद डेभलप बे USA बायदि कान्ट्रिखौ दिनैहाय डेभलप खालामनो बेखौ सलायनो थाखाय बेखौ लानो हानाय जि हेडेक बे बजायखौ लानो हानाय बे मामुलि ब्रेन्डनि मानसि जानाय नङा बहुत ब्रेन्डनि मानसि जानांगोन बेनिखायनो बिथांमोननि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ मा बुंदों मिथिगौना Jesus Christ is the only way बे जोंनि दुखुआवबो सुखुआवबो गासैयावबो जिसु ख्रिस्ट'आसो जोंखौ सहाय होनो हायो प्रान्जाय अननानै डिसप्ले खालामगोन नामा मुभि जोङो फिसा मोनसे भिडिअ क्लिप नायनि दे डनाल्ड ट्राम्प बायदिया हाइएस्ट डेभलप USA आमेरिका बायदि कान्ट्रिखौ सलायनायाव बियो सोरनि सहाय लादों अननानै नोंथांमोना नायनो हागोन बुंदों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि गुबै लामा जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि सहायकर्ता बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नियाव सोनारनानैसो बे गोब्राब खामानिखौ जोङो मावनो हागोन होननानै डनाल्ड ट्राम्प बायदि सासे আমেরিকানি প্রেসিডেন্টआ बुंदों বাইকো বিলাই দিয়াটো ইমান গধুৰ কাম হয় বহুত কঠিন হয় ইয়াৰ মানে কিছুমান সেক্ৰেসি আছে এটো আপোনালোকে যদি বাইবেল মিলি চাই তেনে হলে আপোনালোকে চাবলৈ পাব আপোনালোকে যদি প্ৰথম জন 5:19 পদটো পঢ়ি চাব ইয়াত এনেকা লিখা আছে We know that we are children of God and that the whole world is under the control of the evil one. অসমীয়াত এনেকা লিখা আছে আমি জানো যে আমি ঈশ্বৰৰ সন্তান হম আৰু জগতে গোটেই জগত মিছাকৈয়ে শয়তানৰ অধীনত আছে ইয়াত লিখা আছে মানে জগতৰ যিমান বসবাস কৰা মানুহ আছে এই বসবাস কৰা মানুহবিলাকে যোনে যীশু খ্ৰীষ্টক সত্য ঈশ্বৰ বুলি বিশ্বাস কৰা নাই এই মানুহবিলাকে কি হৈ আছে শয়তানৰ অধীনত আছে তেনে হলে আমি যিমান যীশু খ্ৰীষ্টক সত্য ঈশ্বৰ বুলি বিশ্বাস কৰিলো আমি শয়তানৰ বন্ধনৰ পৰা মুক্তি পাই আমি কি হৈছে পাইছে যিমান আজিলৈকে যীশু খ্ৰীষ্টক ঈশ্বৰ হয় বুলি বিশ্বাস কৰা নাই এই মানুহবিলাকে শয়তানৰ বন্ধনত আছে তেনে হলে শয়তানৰ বন্ধনত থকা মানুহবিলাকক কাৰি লৈ আনাটো আপোনালোকৰ কাৰণে কিবা এটা ইজি কাম হ'ব পাৰে নে এটা কেতিয়াও ইজি কাম হ'ব নোৱাৰে শয়তানা যেৰাव गावनि एकदम অধীনাव दोनगासिनो दङ गावनि सम्पति हिसाबै व्यवहार खालामगासिनो दङ बेखौ दिनै नोंथाङा नागिरनानै लायनो नांगौ जायखौ जिसुआ थिनदों अब्ला नोङो सासे व्यक्तिनि सम्पतिखौ नों सेनानै जिसु ख्रिस्टनि रायजोआव नों जेब्ला लाबोगोन बे नोंथांनि थाखाय इजि खामानि जानो हागोन ना सानै मालिक बे मालिकहा गंसे मटरसाइकेल दं बे मालिकनि गंसे मटरसाइकेलखौ नैबे मालिकआ थांनानै सेनानै लाबोदों अब्ला बेयाव मा जागोन जुद्ध जागोन ना जाया नांलाय खमलाय जागोन ना जाया जेहेतु बाइबेला रोखा रोखा बुंदों जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ दाबो नाजावाखै बिसोरो सैताननि अधीनावनो दं मालिकआनो बिसोरना गुबुन मालिकआ बिसोरना जिसु ख्रिस्ट नङा मालिकआनो बे सैतानासो बेनिफ्राय सेनानै लायनाय खामानिया हदाय नोंथांमोननि थाखाय जोंनि थाखाय बे गोब्राब जागोन दिनै बे खामानिखौ मावनो थाखायनो बाइबेला बुंदों जाहैबाय नोंथांखौ दिनै बे खामानि मावनो थाखाय आं दिनै सायख'बाय जेब्ला नोंसोरो थिनहरजानाय बिजाबनि 26 अध्याय 17 पदखौ फरायगोन 26 अध्याय 17 पदाव बेबायदि बुंदों আপোনালোকে বাইবেল মিলি চাব পাচনি কৰ্ম 26 অধ্যায় 17 পদ ইয়াত লিখা আছে I will rescue you from your own people and from the Gentiles
And I'm sending you to them to open their eyes and turn them from darkness to light and from the power of Satan to God, so that they may receive forgiveness of sin and a place among those who are sanctified by faith in me. মই আপোনালোকক এই কামৰ কাৰণে নিযুক্তি কৰিলো, আপোনালোকে যোৱা, যোনে অন্ধকাৰত আছে সেই অন্ধকাৰত থকা মানুহবিলাকক চকু মুকলি কৰি দিবলৈ, আৰু এন্ধাৰত থকা মানুহবিলাকক পোহৰত আনিবৰ কাৰণে, আৰু শয়তানৰ বন্ধনত থকা মানুহবিলাকক মুক্তি কৰি পেলাই যীশু খ্ৰীষ্টলৈ আনিবৰ কাৰণে মই আপোনালোকক নিযুক্তি কৰিলো। ইয়াত বহুত চৰকাৰী চাকৰি কৰা মানুহ আছে, মাষ্টৰবিলাকে আছে, সিহঁতে চৰকাৰৰ নিয়ম নীতিটো জানে। কিবা যদি দায়িত্ব দিয়া মতে কামটো নকৰে, সদায় এটেণ্ড হ'ব লাগে কিন্তু এবচেণ্ট কৰিছে, তেতিয়াহ'লে চৰকাৰে এইবিলাক এনেই এৰি নিদিয়ে। কিবা একটা মানে প্ৰচিডিউৰটো থাকিব, পানিশমেন্ট থাকিব। তো जों इसोरनि बेबायदि गेदेर मोनसे खामानि मोननाय मानसिफोर एपइन्टमेन्टनि बाथ्रा लिरदों। अलरेडि एपइन्टेड, बे एपइन्टमेन्ट मोनखानानैबो सासे साखरि मावग्राया जुदि बे आला-हादा मावदों, गोसो होनानै मावाखै, गोबां भुल खालामबोबाय थादों, मिस्टेक खालामबोबाय थादों, बेखौ सरकारा ओरैनो हगारगोन ना? हगारा। नोंनि सायाव गोबां एक्शन लागोन। नों बांद्राय बेबायदि कन्टिनिउ खालामोब्ला नों दानजागोनबो। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्टनि खामानि मावनो थाखाय जों दिनै एपइन्टमेन्ट मोनबायब्ला जों बेखौ सिरियास गोसोजों खालामनो नांगोन, सिरियास गोसोजों मावनो नांगोन। जोङो बेखौ दुखु लानानै, खस्थ' लानानै मावाब्ला बेनि जाजमेन्टखौ जोंनि जिबनाव इसोरा लाबोगोन। दा बेनिखायनो जोङो इसोरनो जि सार्भिसखौ होनो नांगौ, एपइन्टेड मानसि जानायखाय जों बेखौ खस्थ'जोंब्लाबो इसोरनो जोंनि सार्भिसखौ जों होनो नांगोन। दानिया फैदो, सैताना गावनि बन्दियाव लाखिनायनि उनावबो जाय व्यक्तिफ्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै बिसोरखौ ओरैनो खालामाखै, ओरैनो दोनाखै होननानै बुंदों। बैसोरखौ मा बुंदों? द्वितीय करिन्थियानि 4:4 बुंदों जाहैबाय, जायफ्रा आन्डार कन्ट्रल अफ सैतान, শয়তানৰ বন্ধনত থকা মানুহ, শয়তানৰ অধীনত থকা মানুহ, এই মানুহবিলাকক শয়তানে কি কৰি আছে বোলে? চকু অন্ধ কৰি ৰাখিছে, মন ইমান গধুৰ কৰি ৰাখিছে, যেতিয়া পৰিত্ৰাণৰ বিষয় আপুনি ক'ব চকু মুকলি নহয়। বাইবেলে কৈছে এবাৰ আপুনি জন্ম ল'ব, মৰিব, মৰি যোৱাৰ পিছত পাপী যদি মানুহ হয় নৰকত যাব, ধাৰ্মিক যদি মানুহ হয় স্বৰ্গত যাব। যেহেতু যীশু খ্ৰীষ্ট আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিছে, মই আপোনালোকক স্বৰ্গ ৰাজ্য লৈ যাম বুলি, তেনেহ'লে য'ত আখ্যা দিয়া নাই, য'ত স্বৰ্গ ৰাজ্যৰ কথা উল্লেখ কৰা নাই, পৰিত্ৰাণৰ বিষয়ে একো মেনশ্যন নাই, তথাপিও মানুহবিলাকে মৰি গ'লে চবেই এটা ঠাইত গৈ পাব বুলি বিশ্বাস কৰি আছে, নহয় জানো? তেনেহ'লে সেই শৈতানটো নিজৰ বন্দিত ৰাখি পেলাই মানুহবিলাকক অন্ধ কৰা নাই নেকি? গাवनि बन्दियाव लाखिनो मोननायनि थाखाय बे लाखिजानाय व्यक्तिफोरखौ दिनै सोरगोनि बाथ्रा जेबो बुङाब्लाबो बिसोर फोथायनांदों जे थैब्ला जों बयबो बे मोनसे जायगायावनो सहैजोबखागोन। बाइबेलाथ' जोंनो बे बाथ्राखौ खिन्थायाखै। आरो बिथांमोना जेब्ला परित्राणनि बिसय बुंगोन, जों जेब्ला बुंगोन जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंदों, आंनो नंगौ आरो लामा, आंजों नङाब्ला रावबो बिफानि रायजोआव हाबनो हाया, आंजों नङाब्ला नोंसोरो सोरगो रायजोआव सहैनो हाया, I am the way, truth and the life, no one comes to Father except through me, बे बाथ्राया दिनै रोखा रोखा लिरजाखानानै दं। अब्लाबो जों बेखौ खोन्थायोब्लाबो नाय নহ'ব, এটা জায়গাত চবে গৈ পাব, ধৰ্ম বেলেগ কৰিব পাৰে, কিন্তু হেকত আমি এটা ঠাইত চবে গৈ পাব। बे खान्द'खौ खालामनायनि मेन गुदि जाहोनानो जाहैबाय सैताना बिसोरखौ दिनै गोसोखौ बुजि खालामनायनि थाखाय, मेगनखौ नुयि खालामनायनि थाखाय नंखायखौबो बिसोर दिनै फोथायनांदों। बाइबेलाव रोखा रोखा लिरनाय दं, बेबायदि बुंदों जाहैबाय, the God of this age has blinded the minds of unbelievers
so that they cannot see the light of the gospel that display the glory of Christ, who is in the image of God. तो बेबायदि बुंदोंखाय जोङो सिन्था खालामनो नांगोन बे मानसिफोरनि मेगनखौ बेखेवनो थाखाय गोसोखौ बेखेवनो थाखाय थांनानै बिसोरनो फोरोंहैनो थाखाय आं दिनै नोंसोरखौ सायख'बाय होननानै Acts 26:17 आव बुंदों तो अब्ला जोंनि खामानिया मा मेगन खाना मानसिफोरखौ गुनु खालामनो थाखाय सैतानजों नारसिननानै खोबजानानै दोनजानाय मानसिफोरखौ मुखुलि खालामनानै हैनो थाखाय जों बयबो दिनै इसोरजों सायख'जानाय व्यक्तिफोर जेब्ला जिसु ख्रीष्टखौ इसोर होननानै बेनो फोरोंबाय बिखौ जोङो फोरोंनानै इसोरनि रायजोआव लाबोनो नागिरबाय बेयावबो सौग्राव सौसि जागोन बेबो इजि खामानि जानाय नङा बेहा गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो बे सफैनो हागोन नेक्स्टआव जों थांनि बे खामानिखौ मावनो बाइबेलाव बुंदों जाकारियानि चैप्टार 4:6 आव so he said to me this is the word of God the Lord of Zerubbabel not by might nor by power but by the Spirit says the Lord Almighty ঈশ্বৰ কামটো হেইটো কৰিবলৈ আপোনাৰ কোৱালিফিকেশন ইমান মানে নোৱাৰিব আপোনাৰ ঠাকত এইটো নোৱাৰিব অকল ঈশ্বৰৰ আত্মা যাৰ লগত আছে সেই মানুহবিলাকে সেই কৰ্মটো কৰিবলৈ পাৰে বুলি কৈছে এই শিক্ষিত মানুহক ঈশ্বৰৰ বাক্য শিক্ষা দিব কাৰণে ঈশ্বৰে কাক ব্যৱহাৰ কৰিছে just matriculate our evangelist सोरबाया बेबायदि नंबावसो बे समाव जोंना एरिया पास्टर जोंनि पास्टर सरतनाबो दंहैयोमोन बिथांमोनाव मा डिग्री दङ गैया बहुत मोनसे मिनिमाम मोनसे डिग्रीजों बिथांमोना इसोरनि बाक्यखौ बिलाइगासिनो दङ खिन्थागासिनो दङ बिथांमोननि सिम्पल मोनसे वर्ड सिम्पल मोनसे गस्पेलजों सासे PhD खालामनाय मानसिया जिसु ख्रीष्टखौ नाजावबाय हालेलुया अब्ला नैबे जाकारियाव बुंनाय बायदि नोंनि बोलोजों नों बेखौ हाया नोंनि रोंगौथिजों नोङो बेखौ हाया नोंनि शक्तिजों खायदा कौशलजों नों बेखौ हाया आनलेस नोंनियाव इसोरनि जिउआ गैयाब्ला नों बेखौ हाया होननानै बुंनाय बाक्यआ गमामायैनो नंगौ बे थायोब्ला जों गासैखौबो हायो बे थायोब्ला जोङो सासे गोरा मानसि जिसु ख्रीष्टखौ नाजावथारै मानसिखौबो जोङो बिनो प्रसार होनानै बिनि गोसोखौ सोलायहोनो हायो दा बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जाहैबाय जहननि लिरनाय 15:5 पदआव आंनो नंगौ द्राक्षा बिफां आंनियाव नोंसोर जुदि नांनानै थायाब्ला नोंसोरो मुंबो खामानि मावनो हानाय नङा होननानै बुंदों स्लाइड 6 नाम्बार बेबायदि बुंदों तो जिसु ख्रीष्टनियाव जों जेब्ला नांनानै थानाय नङा अब्ला जोङो बुंनो थाङोब्ला सासेबो गोदान आत्माखौ जों मोनबोनाय नङा बिनियाव जों नांनानै थायाब्ला जोङो मोनसेबो साक्सेस खामानिखौ मावनो हानाय नङा एभ्रि सोर्स एभ्रि माने पावार गासैबो कनभिन्स खालामनो हानाय गोहो बोलो शक्तिया बे जिसु ख्रीष्टनिफ्रायसो जोंनि जिबनाव फैयो दा बेनिखायनो बुंदों जाहैबाय जायफ्रा बे खामानिखौ मावनो इच्छा खालामगोन नाजागोन नोंथांमोना जिसु ख्रीष्टनियाव क्लोज मोनसे रिलेशनशिपखौ स्लाइडखौनो होदो यस 7 स्लाइड অসমীয়াত কোনোবা পঢ়ি দিব নেকি বাহিৰে তোমালোকে একো কৰিব নোৱাৰা তেনেহলে ঈশ্বৰৰ কাম কৰিবৰ কাৰণে আমি ঈশ্বৰৰ লগত সদায় লাগি থাকিব লাগিব নেক্সট আমি যাম নেক্সট আছে স্পিৰিচুৱেল ওয়াৰফেয়াৰ মই অতনি আপোনালোকক শুনাই দিছিলে 2 Corinthians 10:3 তাত কি লিখা আছে মই আপোনালোকে 2 Corinthians chapter 4:4